आदा सफैबायना? औ आंथ' सफैबाय बेसे गोबावसो नोङो? आं 15 मिनिटसो जाबाय। आच्छा आदाया फिल्म दिहुनमारगोन नामा? आंथ' फिल्मखौनो दिहुनखायो। आं स्ट'रिखौ लाबोखादों। दा नायनो हासिगोन। बेयावनो फुल स्ट'रिया लिरनाय दंखायो। आच्छा बेथ' मोजाङानो। आदाया मोजां मोनो ना मोना? बे आदानि गोसो। जायखिजाया आं गासै फुल स्ट'रिखौ बुजायना होसिगोन। दाथ' बेहाय जायगाबो गैया जाहैबाय। बेयाव जिरायनानै रायलायनोसै खोमा। बेयावबो जिरायनानै रायलायजायो। बिदिब्ला आंथ' फिल्म बानायखायो नालाय। जायखिया आं फिल्मखौ बानायखागोन आरो। दे बिदिब्लालाय। नै आइ आफा साया लोंदो। दे फिसा आइ बे नोंदायाबो सिखाराखै खोमा साहाखौ जागोन दे आइ। आदा सिखारद' एफाग्राब उन्दुयो नामा? कम्पुकर्न बायदि। नै साहाया लोंद'। हाब मालाबा नाथा जालायबाय। र' आं माखासे फैगोन। लोंखादो नङाबा दा साहाया गुसु जागोन। र' आंबाय ना? बेटसे बुङो बेखौ मिन्थियाबा। मिथिखायो दे। थाथ'दो आइ आरो आफा आंहा थांनोसै। दे फिसा मोजाङैनो थांनानै मोजाङै फैफिननो नाजा। जागोन दे। एसे थाब फैनो नाजा। आइ आरो आफा थाथ'दो आंहा दखानाव थांनोसै। दे फिसा। जागोन दे। आयै आफा मालाबानो रेडि जाबायबो फिसाफोर। दे फिसा। आयै आफा थाथ'दो जों थांनोसै। जागोन फिसाफोर थांनानै मोजाङै फरायहै आरो जायगानि बारहावाजों मोजाङै गोरोबनानै थाहै। जागोन आइ जेराव थांखिया बेनोखाबा फरायहैयाबालाय माथो खालामनो। लोगोसे आदानोबो बाजैखौ नागिरबोखागोन। नै नों गथ' नोंखौसो सोरबा बांगाल फरायनो होफागोन आङो। नै जालायबाय बिसिना आवसावफ्रा खालि एदावलायनायल'। मोजाङै फरायनो नाजा फिसाफोर। आफा थाथ'दो जों थांनोसै। थांदो दे फिसाफोर। बाय बाय। बुंदोंफोर बेसेबां बे खोथाखौ बुंग्रा हाबा जानायनि सम जाबाय माबा मोनसे मावदिनि। बेफोरबादिसो साननो रोंनांगौ दा। औलै इदिसो बेसेबांथो दिन थांबावनो रा खावलायानो रानजोब्बाय दालि ओंख्रि लाजालायसै। आइडिया जों हटेलफ्राव खामानि नागिरहैनोसै खोमा। गुड आइडिया बेखौ खालामनांसिगोन। आं मालाय हिनजावसायाव बेसेबां जाबावनोब्रा ओरैनोलाय आंबो मावहैफागोन ना। थौ बेखौ लोंजोबनानै थांसै लु ओइ लु।
मा एसे समायना नङाबा माथो मा एसे मोदान नायनाय सिख्ला हरावबो माथो लाइटनि गोनांथि जानाय नङा वा हाय हाय बेखौ मोननाय मोनला बेनि सेन्देल रोगाग्राखौ जागौ मोना बेनि खिफिनायखौ बक्सेन जानानै मोनामसुगौ मोना र खाथियाव फैनो हो आं एदावहैनि वाव मा एसे समायना बबेनि मा मुं सोरनि फिसाजो अन्नानै नोंनि थंखौ खिथालांनो हागोन नामा वाव बुन्दाफोर आरो रुबुल नोंना जायासैना बांद्राय दोंना नोंना आंनि गार्लफ्रेन्डसो बियो अनजिमा जेबो नङालै रिमल बा बिदियालै जाखायो समायना महरखौ लानानै आरो बेनि सायाव बेबायदि ड्रेस गाननानै बेरायबावोबा बयबोथ' गाहायनिफ्राय गोजौसिन नायखागोन गाज्रि जामोनसै रिमल आइ एम सरि बर' सिख्लाफ्रा बिदि खान्दा खान्दा फेन्दा नुलायनाय गानबाथाय नायखागोनानो मिथियानो दानि बर' सिख्लाफ्रा माबायदि दिल्ली मुम्बाइआव बिसिबां रेप खालामजागासिनो दं दोद बालगयदाफोर बेखौनो दासो बुंबाय हे नोंसिनि बाथाय सब समाय खहे खहे दे जाबाय दे सहायनो हाला आङो थुदो थांसै रिमल आं बिराद लाजिनाय मोनबायलै दुखु मोनबाय आं बेखौ सरि बिहरनो थाखाय अन्नानै नाम्बार हरदो बिखौ जेरैखि जायाब्लाबो आंनि फानजारियाव खोख्लैथारगोन थ' थांसै हेलो अनजिमा ना औ सोरमोन रिमलनि लोगो मैया नोंखौ लामायाव अ नोंसो मा ओमफ्राय सानस्लाबनो हायैयाव आं नोंखौ एदावफ्लांबाय बेनिखायनो आं नोंनाव दे जेबो नंला दे आरो नेक्स्ट टाइम बेबायदि खामानि दामावसै औ दे जागोन बिदिब्ला लाबो बारबायना फिसा मा बार सोहैदों बिसोरखौ सोहैबा बार न'आव दरा खुलिना हो
Mada, bondandu nama. Hama खबर फंबायफोर जों इउथ डेभेलपमेन्टनि थाखाय रांसो खांफैदोंमोनलै आदा हा बेसेबांथो खांदोंमोन फालाय 500 करिमोन 500 हाब एसे बुरजा एफा बुरजाथ' आं हरनो हानाय नङालै फंबायफोर आंनि न'खरखौ नोंसोर मिथिखागौ ना बेसेबांबा गोरिब आङो बन फाननानैसो जायो आं बे बन फाननाय रांजोंनो फिसाजोखौबो आं फोरोङो 500नि बदलै आं 100 रांखौनो हरनोसै नामा हाबा दा बिदि जानाय नङा जों बयनिफ्रायबो बे 500खौनो लाखादों हानाय नंथारालै आं फंबायफोर हाजिरा मुजिरा मावनानै बन फाननानैसो आं फिसाजोखौ फोरोंदों बेजोंनो जानायबो आं मेनेज खालामो अब्ला आं नोंसोरनो बोरै 500 रां हरनो हानांगौ जाखो फालाय जानाय नंलाय आदा बयनिफ्रायबो जों 500खौनो लाखादों आं हानाय नङालै फंबायफोर आंनाव जेबो गैया एत्त' इसेल' फैसाखौ होनाया नोंसोरो मा मोजां खामानि मावदोंलै माथो दस्राफ्रा होगासिनोलाय आं हरनो हायालै थांदो ओइ र' बिदि नङा बाराबा बिदिनो हाथारलै दा मासनि बारा हराय आइ फिसा आदा मा जाखोलै बियो थैबायसो खोमा सुफुआ दा हा थैबाय बेथ' बारा मोजां जायाखिसै ना Apa मा जाखो apa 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 मा जाखो apa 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 मा जाखो apa apa Madai mau menapa ya di sini? Apa aku mana putar ke? Raja pun nak kindai ke nak nusir kau? Polis nak kisah ke nak nusir kau? Hap, जोंथ' बिराद गिदिर गोरोन्थि मावबायलै औलै बिराद गिदिर दाय जाबाय आरो बेथ' पुलिसनो खिथाहैसिगोन गामियावबो खिथाहैसिगोन थां होसैदो ओइ बेलाय खारबाय हनै अनसुमा थुथु थांसै थुथु नोंथ' जोंखौ नुजोब्बाय बेखायनो नोंफाजों लोगोसे नोंखौबो गोजौ दैखांहरनाय जासिगोन ओइ गुन्दासेर ओइ मानसिखौ मा जाखो हेलौ एम्बुलेन्स माबामोन नों सोरमोनलाय अन्नानै नोंनि थंखौ खिन्थागोन नामा
साहा लोंग्रोनोसै खोमा दा मोजाङै रायलायनोसै दे जिरायनो हासिगोन औ जागोन ओइ सोमदोन ओरै फैलाय मानोमोन आदा कफि मोननै लानानै फै दे जागोन दे आच्छा बेफोर जाथाया माबोरै जाखो आरो नों सोर बहानि खोन्थानो हागोन नामा आंनि मुङा जेसिका आं बेरहांगाव गामिनि आरो आं एमए पास खालामबाय अ दे मोजाङानो आंनि आफाखौबो माखासे सेंग्राफोरा बुथारो आरो आं बे बुथारनाय समावनो नुसनहैफ्लाङो आरो आङो रायजोफोरनो आरो पुलिस केस हैनो होननायाव बिसोरो आंनि उन होसोबोयो आरो आंखौ गोदोना सेरो बिनि उनाव आं जेबो मिथिला आरो बे समावनो आं थाग थिग नोंखौ लोगो मोनहैयो आं एम्बुलेन्स कल खालामनानै नोंखौ हस्पिटालाव लानानै थाङो बेनि उनावनो नों मोजां जायो अ दे कफिया लोंदो आरो आंहा दा न'आव रावबो गैला आंनि आइयाबो आं उन्दैयावनो थैदोंनो आरो आदायाबो हाग्रायाव बन दाननो थांनायाव आर्मिफोरजों नंखाय दायाव बुथारजादों अ होमब्ला बिदिसो जादोंना घटनाया नैबे रेस्टुरेन्टआ आंनि आखायाव दंथ'यो आदैया बाहेरायाव थांदों नालाय 5 बोसोरनि थाखाय आंखौ सामलायनो गालांथ'दों दा नों गोसोब्ला बे रेस्टुरेन्टआव 5 बोसोरसिम थानो हागोन आं बेयावनो थागोन दे बिदिब्ला मोजाङानो जाबाय आं नोंनो दा बुजायना होनोसै दे आं नोंनो रुम गुदानखौ देखायनोसै थौदो ओइ सिख्ला ओरै फैलाय मा खोथा हारामि बुं आंखौ बेयाव मानो गोदाव सोराव लाबोदों मा गोरोन्थि मावदोंमोन आं नोंसिनि बिदि खालामनानै मा गोजोननाय मोनगोन नोंसोर कुल डाउन खोथाखौ मोजाङै खोनासं नों आंनि मोनसे खामानि मावना होनांगोन अब्ला आं नोंखौ आजाद खालामनो होगोन मिथिबायना दे जागोन आं मावनो राजि Yes, it's good. Oh. Aku आदाया अफिससिम थांनो नागिरदों बै गोजोनफोरसिम थांनो नोंलाय बहाथो थांनो दलाइगावसिम हागोन आंबो बिजोंनो थांखागोनबा दे जागोन
Ada, lakssolai. Mabe. Lamaya horiजों सोमोन. Nunggu. Oh. Tuh. Ada र'. आं बाहेरायाव थांथ'नो. Ha? आं बाहेरायाव थांनो. Deh. थाथ' आदा. Deh. मा जाखो? आंखौ बासाय! आंखौ बासाय! मा जादों? Hunggat, Gunda, Hunggat! मा खालामदों नोंना आंखौ? Hunggat! Hunggat! Gunda, नों मा जादों? Hunggat! Hunggat! मा जालाबायखो? Hunggat! मा जालाबायखो? Hunggat! मा खालामदों Rimul! नोंना आंखौ? Hunggat! मा Hunggat! खालामदों नोंलाय? रुबुल, बियो आंखौ आंनि जायगायाव गुबुन मानसि नुनांगौमोनब्ला नों मा अबस्था जागौमोन? मिथिगौ ना? रुबुल, बेफोर माबोरै जाखो? आं जेबोखौनो बुजिनो मोनाखिसै। बे सिख्लाया आंखौ फासायदों। Ada, नों फैदों मोजांसो जादों। बे थगायदों मानसिया। दिनै नों फैयामोनबा आंनि लाइफखौ बरबाद खालामबायमोन बियो। आं पुलिसनोसो केस हैनोसैमोन बिखौ। नों केस दायासै बिनानाव। बे आंनि असे लोगो बायदि। जा जाबा जाबाय, जोब्बाय। बिखौ निमाहा होदो। बिदिबा आं मा खालामनांगौ? आंनोथ' फैसा नांगोन। नङाबा आं पुलिसनो केस हैनोसै। आं मानिया। आं मा हरलाबायनांगौ? आंनि जेबो गोरोन्थि गैयानोबा। दाय मावनानै बिदि खोथा बुंनो नों साला। हरद'। ओइ, प्लिज, रुबुल। ओइ, थै। बिनानाव। थांग्रोदो। रुबुल, बेनो। नों मानो हरनांगौ जाखो? जेराव आंनि जेबो गोरोन्थियानो गैयामोन। साला गुन्दा। साला। दाय मावनानै नों बिदिसो मावदों। नङालै। आं नोंनि लोगो नंला दिनैनिफ्राय। आंखौ नोङो फन दा खालाम। आरो नों आंखौबो खबर दाला। लोगो हमनो दासान। हेल' देरहासार। हास्ताय, आं थांगासिनो। दे थाब फैदो। नानियाबो सापागुरियाव दङ। आंथ' सिनायाना। आङो र' बुंहरगासिनो। नाम्बारखौ हरगासिनो। लाना फैबा दे बेखौबो। औ दे, जागोन। हेल' आदा। नोङो बाजाराव दङ ना? औ, आं खाथियावनो दङ। लोगो सासे फैनो नागिरदों। नों अमा एसे लादो। ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ लादो बिनिखौ। औ, जागोन आदा। 9859 826792। बे फैगासिनो हो। नों सापागुरियाव नेनानै फैफादो बेजोंनो। दे। हास्तायनि सिस्टार ना? औ। दाखालि दखानाव लोगो मोननाया? औ। थ' थांसै बिदिब्लालाय। थ' आदाया सापागुरि बाजाराव बेदर लांफानो दे जागोन। थ'। आदा? फैबाय। देरहासारालाय? बेलाय? देरहासार फैबाय। फै, जिराय फै। दे जागोन। जिराय।
मा खालामबाय थादों नोंलाय? नै ओरैनो गोदाव सोराव उन्दुलाबायनासो दंमोन आं। ओमफ्राय खबर सबर मोजां ना? मोजां सोलिगासिनो बिदिनो। न'नि जाखोना बारा जाखो बेलाय? न'निनो। बानायदो थाबैनो। बानायसै र' लासैनो। देरहासार फैफेराखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम। लेंहरबाबो फैयाब्रा नोंबो। समान जायालै बे रेस्टुरेन्टाव थाबाय थानांगौ जायोना उफाय गैया। ओमफ्राय जों खनसे एप्लाइ खालामनाया मा जाखो? एप्लाइ माने बै एग्रिकालचार ना? माथो बुंबावनो आजिखालिनि साख्रिबाथाय बिदिनोसै गुसुनानैल' जाजोबो गासिबो। आरो माथो बुंबावनो आसामनि बिटिसिनि खामानिफोरा गुसुनानैसो जाजोबो ना। जायफ्रा फैसा होआ बेफोरथ' गैखाया। बेखायनोथ' खामानिफ्रा मोजां जाला ना। रां गैयाबानो आजिखालि जेबो जाला। नानि बे फ्रिजआव थान्दा दंमोन लाना फैनायसाय। नै आदा थान्दाया। लोंदो। औ दे। खोनायाखै नामा नोंसोरलाय सोरबा हिन्जावा रायलायनाय? सालाफोरखौ हमनांगौलै फैसा दाबिनांगौ बिसिनाव। एफा हाग्रा गुदुआव सोर हिन्जावा रायलायनांगौ जाखो? हमथारनांगौ होसो हमथारनांगौ हमथारनांगौ होसो। ओइ र' आंबो थांफायो। बेवनोथारलै फाग्लाफोर बेवनोथार नुवाखै हनै गारखोलायदों। येसलै फास्ला गारखोबाय। खोनायाखै खाथियावनोलै हनै खाथियावनो जाबायलै हनै जाबाय। होसोदोल' सालाफोरखौ। माबार आयै जय बेदरै ग्रोम थादोलै लादोलै। सोरबाफोर थगायदोंसोमोन खोमालै। थांसै। बे हाग्रा गुदुआव हिन्जावा थाफेरो सोर सैमा बेलाय? गैलालै गैला। सोर सैमानि फिसा सोर जाजोबलांखोलै बेदरखौ आरो जौआबो गैबावला ना सैमाफ्रासो जालांजोब्बाय नामा? होद फाग्ला सैमाया बेदरखौ जाबाय जौखौथ' लोङाना। नंगौथ'। थुदो। नुबाय गान्दुला थाखा फैसा गैयाब्लाबो नैबे फान्था गेलानि बुद्धिखौ सामफ्रामबो जानाय लोंनाय जौ बेदरा सौफैबाय थायो मा सान्दों नोंलाय? बेखायनो आंनि मुङा आलुनि फिसाज्ला सालुब्रा। जेसेबां बुद्धि थागोन इसेबां जौ बेदर थाखा फैसाबो ओंखारबोबाय थाखायो। नोंगौथ' आफायसोर खिल' खरोग्रा। बेबायदिनो नोङो सानफ्रामबो गोदान बुद्धि दिहुनबाय था जाहाथे आहा गोथाव मोनजाबाय थायो। नोंनि सेर आहाबो आदा सेर। बेखायनो आंजों थाफाबाय थाब्रा नोङो सालुजों। हाब आफा इसोर नोंनाथ' रुमा बिराद मोजांथार हले। हाब भाराखौलाय बेसेबांथोलाय? रुम मोजाङाव भारा होनांगौ नामा बे सिखावफ्रा?
होमबा जानाय लोंनायखौनो खावनानैसो जायो जोङो पकेट मार खालामनानैसो मबाइलाबो खावनायसो जौ बेदरानो खावनायसो बेखौ बोरै भारा होनांगौ आं बाव भाराखौ उनाव होगोन होनदों गोबाव थानानै बेखौबो खेबसे ब्लक खानोसैब्रा रोंमारगौलै नों आफायसो माथो आलुनि फिसा सालुब्रा आङो आरो मोनसे गोदान बुद्धि दङलाय गान्दला आंनाव मिथिबाय खोनासंनोबा खोमाया ओरै हर हाब बेखौनो खोमा गुदियाव खोन्थालायनांगौ आरो नोंहा आफा इसोर आजिखालि खोथाफ्रा जानला मोनला रायलायजाया इन्जराबो खोमा दं मिथिबाय आरो मोनसे खोथा गान्दला गोसोआव ला नों बे साथाम साब्रै सिख्लाफोर गोसोथोनायखौ गारथारदो आवगोलाव रुवाथिजों केस जानायखौ नों बावबाय बिदिखौ गारथार नोङो मालाबा सिख्लाफ्रा नोंखौ बिपद खालामगोन आरो जै बिपद जाबाय टाइफोराबो नोंनाव गारनाय नङा मिथिबाय बेबायदिबा नोंजों लोगो जानाय नङालै बेबायदि हुदाखौ नों गारथार गोसोसो दे दोन देरहासार मा कफि लोंदों नै दे बेसे जाखो 100 थाखा जाबाय न जेसिका माबोरै दं मोजाङै दङ नोंहालाय आंहाबो बिदिनो दं मोजाङानो नोंहालाय बेसेबां जाखो नाङा दे नोंनिखौ फैसा लाया मानो लाया जानांगौ नाङा दे लाया लायाबा माबोरै सोलिगोन आंनि गोसोसो दे नांला नांलायला दे नोंनिफ्राय फैसा लाया नोंजोंलाय बहा हानो आहासो फैसा बासायदों ओमफ्रायथ' मोजाङैनो दंखायो ना थांसै आं बिदिबा दे मोजाङै सोलिबानो जाबाय औ दे बाय बाय हेलो सोरमोनथाय आंसो रुबुल ए ओमफ्राय माबा खोथामोन आं नोंनो माबा खोन्थागौमोन औ दे बुं रिमला सासे सिख्लाखौ रेप खालामदों मा औ बियो माब्लाबाबो जानो हाया नंगौथ' मानोना आङो बेखौ ट्रास्ट खालामो नों फोथायाबा WhatsApp-आव हरगासिनो आं दे हर बिदिब्ला Oh, shit! अनजिमा
मानो सिरि सिरि थाखो मानो रायलायाखै हो माबा मोनसे बुंना अनजिमा बास आंनि मोदोमाव आखाइ दं आंहा दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला नों बायदि गुन्दा फोथायखेबसो मानसिजों आरो दिनैनिफ्राय फन SMS जेबो दा खालाम ब्लक खालामनानै दोन आरो माब्लाबाबो लोगो हमनो दासान I hate you अनजिमा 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 प्लिज ट्रास्ट मी आंहा जेबो दाय गैया आं जेबो दाय मावाखै गोरोन्थिया आंनि नङा अनजिमा गोरोन्थिया सोरनि बे गोरोन्थिया नोंनिनो रावनिबो नङा अनजिमा प्लिज प्लिज अनजिमा मादै देरहासारा न'आव गैया नामा जिसिका फैदों फै जिरायफै दङ उन्दुनानै दङ खोमा बियो सिङाव हायनायालाय मादै साहा फुदुं होदों आङो नानिखौ अ नानि नै जिसिका फैदों साहाया लाबो ए नंगौ नामा लांगौ आयै मोजाङै दंजोबो ना मादै नोंस्रा न'खराव औ दंसाबो बिदिनो मोजां गाज्रिनि गेजेराव नोंहालाय बोरैथो दङ आदै दङ मादै आहाबो मोजाङैनो दङ ए दे बिदिनो जानांगौ आदै नै साहाया आब' लोंदो औ दे आं आदाखौ लेंहैनो दे आदै लोंदो दे साहाया जागोन जेसिका मा खबर ओरैनो बेरायफैदों आं बड'लेण्ड मुभमेन्टनि बन्द नालाय रेस्टुरेन्टआबो बन्द दे फैनाया मोजाङानो जादों देरहासार आंखौ गाबोन दोनलां क'क्राझाराव नोंहा जेबो खामानि गैयाब्ला दोनलांनो हागोन ना गाबोनबोथ' आसाम बन्द'खा अना बर'फ्रा बर'नि एगेन्साव बन्द' होखादों गामि सिंनि लामाजों थांजागोन दे दे मादै बिदिब्ला हायना थांदिनि आङो दे जागोन दे बिदिबालाय थांदो दे जागोन हासथाय अ हासथाय बुं औ नों फैलाय दानो जोंनि गामिसिम बेरायहैनो कलेजबो बन्द'खा एकथासोआवनो सहैनाय खालामसै न'आव आंहा क'क्राझाराव थांनांगौमोनलै थेट मालाबाफोर थांदो नों जोंनि गामिखौ नायनो होननाया नायनोसै आच्छा दे थांगोन आं नों रेडि जाखाबानो जाबाय अके बाय हा सोरनि फन फैलायखो जेसिका हेलौ हेलौ देरहासार दा दसे उनाव ओंखारदो दे सरि जेसिका गाज्रि दा मोनसै आं लोगोनावसो थांनो ओंखारदों थाङाबाथ' बिराद गाज्रि मोनथारगोन बे उनाव थांसै दे प्लिज गाज्रि दा मोनसै ना नङाबा नों स्कुटिजों थांबानो जाबाय नैलै देरसार जोंना न'आ गामि ओनसोलाव बेफोरबायदि न' थानानै आरो मा नांबावगौ दे थ'
फै हाब माथो मबाइला चार्ज गैलालै र' चार्ज होनि दे हेल' नानि जों नै न' मोनफैलायलांबाय आदै मादै ओं दे जागोन फिसा जिराय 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 नों हायोबा पेसेन्जार गारिजोंनो फैदो नानि दे मादै जागोन फिसा आदै जागोन फिसा जिरायदो जागोन दे होमबालाय बिदिनो जाथोंसै दे सोरमोन हासाय नानिसो न'आव फैनोलायनो मा खालामनांगौथाय नों लायब्रबनांसिगोन आं मानसिखौ हा नों आलासिखौनो थिनहरनांगौ जाहैबाय नोंनो थांनो हाथारो जेबो नङा दे मादै साहा लोंलांबा हामगौमोन नामा फिसा नांलायथ'लान्दां आदै ससेल' लामाथ' थाब थांना फैनोसै आं दे नांथ'ला दे आदै दे नों थाग्रोदो होमबा आं बाजाराव थांना फैनोसै जागोन दे अनजिमा नों माखौ एसेबां दुखु खालामबाय थादों दुखुनि सोलायै गोजोनै थानो नाजा दुखु खस्थ'जों गेलेयोबा मानसिनि जिउआ खहा जालांगोन बिनिखायनो नों गोजानाव थानो नाजा जिउआव जाबायदि दुखु होबाय रिमला आंखौ अब्ला आं माबोरै खुसि थानो हानो जेब्ला सासे हिनजावा सोरजोंबा दखा खालामजायो अब्ला बे हिनजावा माबोरै गोजोन थानो हागोन नोंनो बुजिलाया दा दागाब अनजिमा आं मोनसे खोथा बुंगौमोन नों जुदि खोनासंनो गोसो दंब्ला मा खोथा दे बुङा दा आं खोनासंगोन आं रिमलनि लोगोब्लाबो दा बिनि लोगो नंला मुगैजाथाव जुनार आखुनि मानसि आं मालाबाबो सानफेराखैमोन मोजां जाबाय नों बेखौ ब्रेकआप खालामनायानो नों गाज्रि मोनोब्ला आं नोंखौ आंनि खालामनानै लानो सानबाय नोंनि दुखुखौ बुजिबाय आं बे समाव नोंखौ हारसिं हगारजानाय नङा मानोना दुखुजोंनो गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लाखांनो हागौ आं हौवा जाथिखौनो फोथायनो गोब्राब मोनबाय आरो आंनो बयफ्रेन्ड नांला आं हारसिं थानोनो गोसो जाबाय आं हारसिं थानोसै जिउआव आंहा जेराव रावबो गैखालाब्ला आंहालाय मा गोजोननाय दंबावो आं फोथायखेबस' खालामा अनजिमा आं नोंनो मा नांगौ होजोबगोन आंनि जिउनि जोबथा अननायखौ नोंनोनो होगोन नोंखौ रानि बायदि अनगोन आं नोंखौ माब्लाबाबो दुखु होनाय नङा अराय सम आं नोंखौ गोजोन खुसि लाखिबाय थागोन नोंबो आंखौ उनाब्लासो उनाव मोजां मोनफ्लानानै नों आंखौ रिमल बायदि थगायब्लालाय जुदि नों बिदि खालामबा आं माब्लाबाबो थांनानै थानो हानाय नङा आदा दागाबसो अनजिमा दालाय आं फैखाबायना नोंनि जिउआव I love you अनजिमा I love you too जुगामि जुगामि मानोथो अबेयाव गसंबाय थाखो बाव फै थाबैनो ओंखारदो औ जागोन
जाबाय औ जाबाय थ' थांसै देरहासार मा I love you I love you juga Mi. दानि खोमसि हरनि गावदां अखा
थ' थांनोसै थ' रिथा जाला इसिबां गोबाव जाबाय फनाबो जाला अबावथ' खबरबो गैया लोगोबो हमला फन बुबाबो रिंलाबो बाजै आं थांसैलै बाजै थांबायलै बाखिया हले बुरजा जाथारबाय नोंनिया एंखुर बायनांगौ लिरनानै दोन बेफोर थाब होफैनोबा होफै खाथाफ्राव बाखियानो बुरजा जाबाय आंहा एंखुर बायनांगौ लिरनानै दोन थांबायलै बाजै आइसुर सुर सैमानिसो एफा बुरजा सुनानै थांगोलै असयबथारलै बे मानसिया जौ फेदों साला जौ फाग्ला नोंहा माबा टेनसन जादों नामा हा बेवहायलाय मा जम्बा बायदि बादिंलायबाय थाखो आं जौ फेयाखै नोंसो जौ फाग्ला खोमा नोंहासो टेनसन दं खोमा बिगार आं जौ फेयाखै नुवाखै नों आंखौ आं बेसेबां सिदा गसं हायो हा गाबागाव लामा थांलै आं सहायनो हाला मोनथिबाय आं थाङाबा मा गयदा खालामदों बिगार बिगुराबाबो गोरासो लेबोदों खाथियाव फैलाय आं थाङा नोंनि सेराव आं थाङा सिदायाखै बिगुरा खामलावबाय आंना खामलावबाय सोर बेलाय बिगुर आंजों जुजिलाबायो बिगुर सोर बेला सिगाङाव हिम्मत दंबा सिगाङाव गसंलाय बिमाफोर नागारनायाव गैयालै नै बाव दं आं नै बिमाफोर नागारनायाव गैयालै बिमाफोर नागारनायाव गैयालै माबायदि दुगा नोंलाय माबायदि दुगा नों नागारनायाव गैयालै बिमाबो बेटा होबाय नै आं मोनसे बुस्थु बावबोबायना मा आं न'आव थांब्रबना लाना फैनोसै नामा थांदों नों बाय थांसै बे सायायाव
रैसुमै मा लोगो दे बुं आदा देरासारा माब्रै दंहाय अ दादाया मोजाङैनो दङ माबा खोथामोन मा खोथा थानो आरो फसायोनो नोंदाखौ जाम्बिलाय नोंदाया साफा नायनो मोजां हेन्डसामथार नालाय मा लोगो नों आदाखौ फसायमारो नङाहाय ओरैनोसो बुंनायानोलाय बियो जनिखाया बिबारा बारबासो मोदोमनायाबो उरायखायो नोंदानो खोन्थाना हो जाम्बिलाय आं आदानि सिगाङाव बुंनो हानाय नङाहाय आं गियो आदाखौ थुदो थांसै बैथिं नागिरहैनोसैलाय फै थुदो थांसै बिदिब्लालाय थुदोहाय थु थ' हे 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 हा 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 हे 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 ला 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 हे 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 बा मोजां मोजां सुखाबायलै है दसे दाउनि ओइ नानिमोन र' जोंबो थांफानोब्रा नोंसोरजों र' थाथ' र' ओइ होसो हा आदा बिसोरो जोंखौ होसोदों ओइ लाजिया नामा बिनानावजों समानफोरखौ एदावनो गोसोसो ओइ सोर नोंलाय जोंखौ हेंथा दाहो बेटा नोंखौ नायगोन नानि नों बेयाव माब्रै आं लोगोनाव नट्स लांफैदोंमोन आदा माला थांफिनगोन न'आव दायो थांगोन माथो गोलोमना जोबखो है एसे फालतु मानसिफोरजों नांनायाबोलै ए राम थ'दो सोर जाखो बे आया ओइ सोर जाखोलै बे ओइ आया माथो बेलाय रिमलसो आया ओइ ओइ फाग्ला ओइ रिमल ओइ सोर आंसोलै बिदि फाग्ला ओइ मारै जालाजोबखो फाग्लालै नों सोर मारै जालालै नोङो हावबाय अफायथो लोंलाबायनानै फैनो फाग्ला सेसलां सेस जाथारगोनलै मानसिया बिदि बांद्राय ओमफ्राय थ' आंनि रुमाव एसे मोखां सुनायनि नामाव हैबावसै थौदो स्रां मोननायनि चलो फाग्लालै
मिजिं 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 रिटा औ आं मिजिं एफाग्राब गोबावनि उनाव सोर फैदोंब्रा आसोल अ रिमल मिजिं बे बेयो माबालै आंनि गार्लफ्रेन्ड मा बे नोंनि गार्लफ्रेन्ड माबोरै जानो हाखो नंगौलै रिमल बे आंनि गार्लफ्रेन्ड जों सानैजों गोबावसै मोजां मोनलायनाया Oh my god रिमल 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 आया मा जालांखो बे नों सिनायमोन नामा आं मिथिया बे आंनि बेस्ट फ्रेन्ड रिमल हठात मारै बिदि जालाबायखो बे मा बे नोंनि बेस्ट फ्रेन्डसो औ नंगौ र' आं दैलायनि रिटा मा जालाबायखो बिसोरो आं मा खालामबावनांगौ जाखो दानालाय मा जाला जोबखो बिसोरलाय जानो मा हायाव गोग्लैबायना थाखो सोरबाफोरसो माबा मुलि होना गालांबाय नामाब्रा जानोबो हागौलै ओइ मिजिं मिजिं बिनानाव नोंथां ओइ बिनानाव मानसिफ्रा गैलासो नामाब्रा होस पुलिसनो खोन्थाहैनांसिगोन नङाबा खोथाया गाज्रि नों थिगखौनो बुंदों थ' ओइ हासथाय हनै माथो जेबो जायाखैलाय ओइ रिटा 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 बेखौ फोजालाय रिमल रिमल ओइ रिमल ओइ नोंथां सिखार नोंथां ओमफ्राय हासथाय नोंसो सानजों बेवहाय माब्रै नैबे आंनि लोगो देरहासार जेबो खामानि गैयैखाय गामि बेरायनो होनना फैदोंमोन जों ओमफ्राय नोंसोरलाय माथो बिदि जाला जों बियो रिटा आंनि गार्लफ्रेन्ड आरो बियो रिमल आंनि लोगो आरो मारै मारै जाखो आंबो आन्दाजबो मोनस्लाबासै दहाय बेसेबा गोबावनि उनाव रिटाया आंखौ लोगो हमनो फैदोंमोन बिसोर सानैजों सिनायथि होलायनायावनो मारै मारै जाखो सानैबो गोग्लैबाय होद मिजिक मोजां खोन्थाब्रा नों मा होनलांखो आं जेबो बुजिनो हायासै बे गयदिसालि बैथालिया गावखौ रेप खालामनायनि प्लानिं खालामनानै आंनिफ्राय रां थगायनानै लानानै थांदों दा मोनथिनो मोनबाय नोंनिसो गार्लफ्रेन्ड बेखायनो आङो मा खालामनो मा मानो जानानै सर्ट जाखो ना माखो आं जेबो मिथिला औ आं राहा गैयियाव बेबायदि खालामनांगौ जानांदों रुबुला सासे थगायसुला मानसि बे गुन्दासो बे हिन्जाव सिख्लाफोरखौ दसेनि थाखायल' गोसो थोफ्लायो आरो किडनेप खालामनानै लानानै थाङो आरो गोजान गोजानाव फानहैयो आरो बिनि फंबाय लादायाबो हिन्जाव किडनेप खालामो बिमायाथ' गासिबनिबो हेडखासो आंखौबो बिसोरो किडनेप खालामनानै गुबुनाव फानहरनोसैमोन गुबुन
गुबुन सिख्लाफ्राथ' गैला बे आलाय सिलाय जाजोब्बाय खोमा मा खोथाया अब्ला बिदिसो साला सैमारु बुल नों आंखौ फोथाय खेबस' खालामबाय नोंनि आखला बिदिसो ना नागारा आं नोंखौ बिनि खिथेर लाफिनथारगोन आङो बिदिबा बे सैमाया अनजिमाखौ थगायदोंसो आं थांसै अनजिमानो खोन्थाहैनां र' आंबो थांफागोन खोनासं फिसाफोर आं नोंसोरखौ नोमफा गैयाब्लाबो आलो आलो फेदेरबोदों नोंसोर सानैयाथ' आंखौ मिथिखागौ आं मा खामानि मावो दिनैनि जुगाव थाखा फैसाखौ बिनानै मोना सेख'नांगौसो सेख'नांगौ धोन दौलतखौ ओरैनो मोना सेख'नानैसो मोनो आं नोंसोरखौ बुंनायनि खारना मा फिसाफोर जोंनि बिजनेसा बेल'जों थोला दा जोङो बे बिजनेसखौ बिराद गिदिर फेदेरनांसिगौसो जाय खामानिखौ बे ओनसोलाव गुबुनफ्रा मावा बे खामानिखौ जों मावनांगोन मानसि खावनायानो जा मानसि बुथारनायानो जा खालि जोंनो फैसाल' नांगौ मानसिनि जिउआ देरसिन नङा थाखा फैसायासो देरसिन फिसाफोर थाखा फैसाखौसो नागिरग्रोनांगौ बुजिबाय फिसाफोर औ बुजिबाय आयै सानैबो बुजिबाय मोजां बुजिनानै ला हासदाय थ' बैयाव जिरायहैनोसै जेसिका फैनो नागिरदोंलै नंगौ बबेसिम मोनखोनो फैगासिनो दंनो खाथियावनो ओइ आसुल हनै सोरबा दांमिना बाब्रे बा मासुफोर खिथु नायनो गोसो बायना नोंलै थौ इदाव नांगौ थौ हा नोंसो साला नों थांजों बेसेबां खारनांगासिनो थौ बिसोरखौ जेसिका बिसोरो सोर बिसोरनो बै समाव आंखौ बुथारनो नागिरनाया अ होमब्ला नोंसोरसो ना सोर नोंलाय जोंनि लामायावनो दाहो नङाबा जिजोबगोन नोङो ओइ माखौ मिनदों बबेयाव हाबलांबावसै नामा
हाबजायो माथो माहाजोनथार फिसाजो गोन्दा गोन्दै दंबा गांनैसो फानलांनो हायो खोमा थ' नाथाय गोसोआवला बै बानायखानाय बुटिया दाबावनो जागोन आफायसोर आं दंना राव गैया नामा न'आव बाजै ओइ बेवाइफोर बाजै अ दङ आदा फै जिरायफै जिराय जागोन आदा जागोन दे आंथ' सिनायासै सोर जाखो माने आदा जोङो बर'नि आंगो हारिमु गामसा दख'ना फानबाय थिंग्रा आदा दा आदानावबो बाजै लाखिबाय खोमा साननानै हाबफैनाय जादों दाथ' नोंबा जेबो गैया आं मालाय बोरैहाय लाखिनो आंनिबाथ' जेबो नङा लाखिब्लाबो उसुबिदा आंबो बारा साहस गैया गोरजियासो गोरजासो माने जाय मावनानै जाहोनो बुद्धि गैया बेसो गोरजा थाहैलि आदा बे नंगौ फंबाय माखासे बिराद सिङाव हिस्ट्रि दङ आसार आदा नोङो बिदिबा थेवबो फसायबाय खोमा दिहुननानै जिखुनु नायजागोन दे बन्दो नैबे गामसा एकदम बर' सिख्लानि आखाइजों दांमोन दानाय गामसा औ नैबे दख'ना नैबे जाबाय बालायखो आगर बियो जोबोद मोजां आदा बाजैया जुदि गुफुरबा बेखौ गाननाय लोगो लोगो जुखाम आखाइ बेरनाय बायदि फ्राव गुफुर बेरथारगोन समायसागोन आदा गुफुराथ' गुफुर नाथाय नोंबाजै गैयाबा आं लाखिनो हायालै बेबो जारला आरो खिबावलायबाय नोङो गावनो दहाय हटेलाव नाफाम गोरान जाहोनानै बेनो नोंना बिबा सेवजोब्बाय थां खि थां फंबाय नै ओरै बाहेरायाव एफा गेसाव खिफिदों हांगोमोर जाजोबगोन सेंग्राफोरनि खोथा आदा आच्छा बाजैनो गांसे लाखिदो जोबोद मोजां मोनगोन बाजैया नोंखौ आं फसायदों दख'नाखौ फैसा गैथ्राबा बाखिबाबो जागोनलै आदा उनाव हरना एफा मोजां लाखिदो आदा गांसे बाजैया बिराद मोजां मोनगोन आदा नोंखौ नोंबाजै गैयाबा आं हायालै फंबाय दासो उदैया सान्थि मोनलायबाय आंना फंबाय मोजां मोनबायना नों जेबो सिन्था दाखालाम आदा बे दानि जुगनि गोदान मुगायाव गोदान पद्धतिजों दानाय बर' सिख्लाफोरनि आखाइजों गोदान नाम बेलायस्रि आगर बालायखो आगर हाजो आगर ददेरे आगरनि खुनु अभाब गैला आदा मिथिबाय नों लाखिबा मोजां जागौमोन आं मोजां मोनदों दख'नानि आगरनि नामखौ आंनि जिनिसफ्रा गाज्रि आदा गासिबो मोजांजों अब्लाबो नोंबासो गैयाब्ला आं लाथ'नो हाया फंबाय दे होमबा फैफिन मालाबा दे थादो दे होमबा दे जेबोसो मोनजानाय जायासै नाङा आदा जानो लोंनाया देरसिन नङा नोंबाजै फैबा फैफिन दे जागोन आदा जागोन ओइ मा मोनबोखो मोनबायलै नै ओइ जम्बो दा सामबाय थागोन थ' सानसेनि हाजिरा ओंखारलायबायलै अनजिमा आं गाबोन गुवाहाटियाव थांनो नागिरदोंमोन नोंबो थांफानोबा ओंखारफादो इक'लेन्डआवबो बेरायनानै फैनोसै नों मा सानो
थांनोथ' गोसो दंमोन नाथायबा न'आव सोंग्रोनांगोन आइ आफायाबा हगार हरगोन ना हगार हरा जुदि हगार हराब्ला मा खालामनाया मोजां जागोन बिदिबा नों स्रोद खारखोमाबोदो जागोन नोंसोर बेयावनो थाथ' आं गासिबो खोथाखौ अनजिमानो जाहैगोरनो बापरे बिराद गरमथारब्रा अनजिमा रुबेला मानसि मोजां नङा गुन्दासो बे थगाय थगाय हिनजावफोरखौ खावनानै लांनानै बरबाद खालामहैयो ओइ सिख्ला नों मा जानला बक्स बायदों हो अनजिमा नों बिनि खोथाखौ दा खोनासं आं बिदि नङा आं नोंखौ जोबोद अनो मालायनि मोजां मोननायखौ मेगन सादों नामा थां नों बिनिफ्राय सोर नोङो बेयाव डाइलग होफैनो आब' आं नों फोथाय दा फोथाय आं दिनै नोंनो सैथो खोथाखौ खिथानोसै बियो आंखौ किडनेप खालामदोंमोन रिमला दायनिगिरि नङा नोंखौ मोजां मोनफ्लानो थाखायसो रिमलखौ आंखौ फान्दाय होदों जानो हागौ बे जेरै आंखौ थगायदों एरै नोंखौबो थगायनानै फान्दायनो हागौ मा रुबुल बेफोर खोथाफोरा गासिबो सैथोजोब नामा मानो सिरि सिरि थाखो नों अब्ला बेफोर खोथाफोरा गासिबो सैथोजोब बिदिबा नों आंखौबो थगायदोंसो बुं नों आंखौ मानो थगायदों अ बिदिबा नोंसोर सानैबो लोगो जाबाय गवा नोंसोर सानैबो आंजों हगार पापी मानसिनि जिउ जाग्रा हगार सुनि मानसि थैलांग्रा मा खालामदों नोंलाय सानबेसे बेजानानै थानो हगार पापी सानसेबाबो नों थैखागोन नोंसोर सानैबो आंनि गुबै महरखौ नुबाय जेला नोंसोर सानैखौ दोननो हानाय नङा Rita, aku nak Rita. Rita. Rita, naik aku naik Rita. Rita. Rita, apa yang boleh sedang? Bukan, ada, nunggu sampai jika lalu ada, nunggu sampai jika lalu ada. Ayo,
फिसावा मा जाखो आयै फिसावा मा जाखो आयै फिसावा मा जाखो आयै फिसावा मा जाखो मा जानानै फैखो आयै फिसावा आयै फिसावा मा जाखो सोर आदालै आदा आंनि फिसावाखौलाय आयै आदा आयै फिसा आंनि फिसाखौ सोर बुथारा माबार बुं जों जेबो मिथिया मेडाम जों पार्कआव सोमोना लाना फैदों लादा फिसा नों दानि खिथारखौ नोङो होखाथारनांगोन फिन साजा लाफिनथारनांगोन नङाब्ला नैबे लादुरिनि गोसोआ गोजोननाय नङा जाग्राय आं सानसेबो हगारा दे फिसाफोर लानानै फैदो सिङाव दे नाथाय मानो सार मा बेखौ आं थाङालै बिफा खोनायाखै नामा नोङो बेंगा दरा खेव गोख्रैनो ए सफैबाय बिमा औ फुङाव थांनायानो इसिबां दासिम मोनालायबाय माबायदि पार्टि बिलाय मा बुंदों नोङो मा बुंदों बुंफिनलाय देलाय जेबो नङा दे आंनि भुल जाबाय हरानो जा सानानो जा आं गोसोबायदि थांगोन आरो फैगोन बेवहाय नोंहा बुंनांगौ जेबो गैया जाबाय बिमा दे आंनिनो भुल जाबाय आया बे दख'नाया मानो गुलाय गुजाय जानानै थाखो आंथ' बेहाय फैसा दोनदोंमोन बोरो बहा थांखो आं मिन्थियाथ' बिमा नोंनि बाव फैसा दोननायखौ आंथ' नुवाखैना नों लायाखैबा सोरथो लाखो बेखौलाय आं नङालै बे आंनि न'आवलाय सोरथो फैनो हानांगौ ना बेहाय सोरबाफोर फैदोंमोन नामा फैनायाथ' दहायसो सानै सेंग्राफोर फैदोंमोन दख'ना फानग्राफोर बिसोरसो माबा माबि खालामलांबाय नामा आंथ' पात्ता मोनाखै आं ओरै रायलायगासिनो दंमोन बाहेरायाव सासेया खिनो ओंखारदों होननानै ओंखारलांदोंमोन बेसो हाबफैदों नामा आं मिथिला बे फैसाखौ आङो फिसाजोनि स्कुलाव दिउ सोनो होननानैसो दोनदोंमोन मानो बेबायदि गोदाव सोराव नोंलाय दे जेबो नंला दे 10,000ल' फैसा मा ओंख्रि संनानै दोनखो बे नों फैसा होलांनायजों आं बोरमा बेदर लायनानै संनानै दोनबाय आलुजों माथो मोनबावनो थां खुरैदो थां दे जागोन दे थौ सिङाव मार गोख्रै थौ मोदोम सार गोदो जोंखौ पुलिसनो केस होनाया बेनोमोन सार मानसिया नोंसो साला नोंनि
थाखायनो गामि न' बां गासिबो गारनानै थाफैनांदों खेतु मा खालामनांगौ बेखौ धैर्यहम राहुल जुदि बियो बे केसखौ सप्तासेनि गेजेराव उइथ्र खालामाब्ला खोनादोंना खोनायाखै सप्तासे माने 3 सान मिथिबाय थांदो नों सेंग्राफोर एसे रेस्ट लाहैदो थौ राहुल थौ राहु आरो किटु नोंसोरखौ खोनानो मोनदों फैसानि दारै गासिबो खामानिखौनो मावनो हायो होननानै औ डाइरेक्ट बुं मा खामानि मानसि बुथारनाय बेसेबां नांगौ 50 लाख थारैनाबो खम जाया दे जागोन आं समजों लोगोसे मानसि फाथायहरगोन आरो रांखौबो नोंसोरनो हरफाखागोन किन्तु नाथाय खामानिया जाथारनांगोन अबेसिम सफैखो थांगासिनो दं आं मोनसिगोनानो दे थाब फै नेगासिनो दं आं आंबो सिरि गोसोनि बाथ्राखौ गोरबोआवनो दोनखो
फोरमालायदों जोंखौ जरायलायो संसाराबो मिथिखायो गोसोखौ गाबज्रि हरो जेब्लायबो थाबाय थानो गोसो जायो नोंबो आंखौ नागिरो आंबो नोंखौ गाबज्रि हरो नोंनि खाथियाव जेब्लायबो थाबाय थानो गोसो गोसोखौ गाबज्रि हरो बेसे गोबावसै गोबावसै दहायनिफ्रायनो नेदों आं नोंखौ नंगौ नामा औ आं नोंखौ मोनसे खोथा बुंगौमोन दे बुं मा खोथा मा मोनसेल' मोनबाखौनो बुंना आं नोंखौ मोजां मोनो देरहा I love you मा जेसिका बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा आं बेखौ गनायनानै लानो हानाय नङा मानो गनायनानै लानो हाया आंहा मोजां मोननाय दंखायो जेसिका नों आंखौ बिदि होननानै दाथ'गाय आं नोंखौ आंनि जिउनि अरायनि थाखाय आं सायख'नानै लाखाबाय बुंबायना आंना मोजां मोननाय दंखायो होननानै मानो फोथाया
फंसे खोथा बुंनायखौ बुजिया नामा आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा जुगामिजों आंजों जोबोद गोबावसै मोजां मोनलायनाया मोजां मोननाया गेलेजाग्रा बुस्थु नङा आं जुगामिखौ मोजां मोनो आरो बेबो आंखौ मोजां मोनो जों सानैजों मोजां मोनलायो आं जुगामिखौ थगायनो हानाय नङा बिदिब्ला नोङो आंखौ नोंनि जुगामिजों आंजों सानसे लोगो हमहो बिनि उनावसो आं डिसिसनखौ लागोन जागोन नों लोगो हमनो हागोन थ' जेसिका थांसै बिदिब्ला थौ खोनासं लोगोफोर मोनसे खामानि मावनो थांनायाव मोजां आरो गाज्रि जेननाय आरो देरहानाय थाखायो बे जेननाय आरो देरहानायखौ लानानैनो जोङो जुजिलांनांगौ जानानै फैयो खोनाबायना औ खोनाबाय दा जोंहा लेखा रोङा फरा रोङा जों साख्रि बाख्रि जेबो मोनखाला नंगौना नङा नंगौ बेखायनो जोंनि गाननाय ड्रेस पार्टिनि खरसा जानाय लोंनाय जौ बेदरनि खरसा सिख्लाफोर बुरखायनायनि खरसा जों बबाव मोननो सिखाव खावाब्ला जों जेबो उफाय गैया बेखायनो आफानि मुङा आलु आं जाबाय सालु बे आलुनि फिसाज्ला सालुनि बुद्धि बायदि जोङो सिखाव खावनानै फैसा खामायनांगौ खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयोनो बे चिरां जिल्लानि काजलगाव दखना बाजाराव जोबोद हिनजावफोरनि भिर जाथारो बेवहायनो खद' खोमानि इजि बेखायनो लोगोफोर गोसोआव ला सिखाव खावनानैब्लाबो जों सानसे समाव हयथ' धोन दौलतनि बिगोमा जाहैनो हागोन नाथाय खोनासं लोगोफोर सिखावखौ खाव रावबो दा हमजा आरो जुदि बायसान्स हमजाबायोब्ला बे आलुनि फिसाज्ला सालुनि मुंखौ माब्लाबो दाला आबा बस थिग आइडिया बुंबाय नोङो आच्छा बाथ्राफ्राथ' थिगैनो दं ना मा बुङो नोंथांमोन औ बिदि जाथोंसै बास लोगोफोर बिदिब्ला मोनसे खामानि मावदो नोंसोर साथामबो ग्रुप मोनसे जादों आरो बिनि ग्रुप लिडारा दाब्ला बेखौ नों दैदेननांगौ नोंसोर साथामजों ग्रुप मोनसे नाख्रेब बेखौ नों दैदेननांगौ सिखाव खावनांगौ फैसा बुथुमनांगौ लोंनांगौ जानांगौ फुर्ति थानांगौ नङा होमबा नैबे आंजों थाफासिगोन थां बिदिब्ला नोंसोर गाव गावबागाव खामानियाव थांनो थां आंबो थांफागौमोनलै लांफाबा थोद नोंहा आंजोंसो जागोन आफा इसोर जाग्रा लोंग्राखौल' रेडि खालामनानै दोन नोंसोरो अमा बेदर आरो मेजिक मुभमेन्टआ रेडि दोनखा मिथिबाय खोनाबाय मा बुंदों थाब लाना फै जागोन आफा इसोर आं थाब फैथारगोन आं नैबाव गोलांनो आधा घन्टासो जागोन जुगामि नों गाज्रि मोनाब्ला फंसे खोथा सोंगौमोन मा खोथा आब' सों दे गाज्रि मोना आं देरहासारखौ सिनायो बियो नोंनि खोथा बुंबाय थायो ओंखायनो आं नोंखौ बे पार्कआव लोगो हमनो लिंहरदों ओमफ्राय माबाफोर खोथामोन नामा आब' खोथा मानि नों देरहासारजों मोजां मोनलायो नामा बिनानाव औ नाथाय मा नाथाय बिनानाव औ आंखौ खांजानाय होननानै मिथियोब्ला आंखौ देरहासारा गारगोनसो नामा अ नंगौ नामा नों खांजानायसो नामा बिदिब्ला औ आब' ओमफ्राय नों उन्दैयाव बबेनिमोन नों मिथियो नामा आइ आफाया खोन्थादों आंखौ फाख्रिगुरि गामिनिफ्रायसो खांनो लाबोदों होनना उन्दै समाव आंखौ बिथराय होनोमोन दा आंखौ जुगामि होननानैसो मिथियो गाज्रि दा मोनसे बिनानाव आं सोंफ्लांबाय जेबो नङा आब' सासे आदा दंमोननो आंहा नामा अख्रां अ नंगौ नामा
दे बिब्दिब्ला बिनानाव थांलायनोसै आब' मादै जि सिखा फैदों ओइ जिरायफै मा मैगं सायदों नै जोगोनार बिजौसो सायदों आङो देरहासारा न'आव गैया नामा गैयाथ' बियो बिहामजो मोनसिगोनहाय नोंस्रा मादै मा देरहाया सोरखौबा गोसोथोयो नामा लाबोथों देरखानाय लावखानाय फिसा समाबो जाखाबाय जेला मालायनिबाबो असे फिसा सानखायो जोङो मा होनदों नों मादै देरहासारा नोंसिनि फिसा नङा नामा ओहो उन्दैयाव खांनो लाबोदोंसो जोङो बेखौ फाख्रिगुरि गामिनिमोन उन्दैयावनो बिमा बिफाया बुथारजादोंनो उन्दै समाव बिनि नामा अख्रांसोमोन जोंसो लाबोनानै देरहासार नाम सोलायदों अ बिदिब्लाथ' देरहासार आरो जुगामि मोना असे बिदा बिनानावसो थेवब्लाबो बिसोरो मोजां मोनलायदों बियो माबोरै जाथावगौ आं माबा मोनसे खालामथारनांगोन थेवब्लाबो जों दिनैसिम दुखु होफेराखै बेखौ दे बिदिब्ला मादै आं थांसै औ दे रावनिबो सिगाङाव दा बुं दे जागोन दे थांदो बिदिब्ला खोनासं जों दिनैनिफ्राय सिखाव खामानिखौ मावला मानसि मोजां जानोसै बेखायनो बिसोरो थाखा फैसा खावनानै लाबोनायखौ गासिबो लाजोबनोसै दिनै बिनिफ्राय बिसोरखौ बेदराव मुलि होनानै साफा साफा बुथारजोबनोसै अहाथो मुलियालाय थैद जाम्बा आलुनि फिसाज्ला सालु खेव बेदरा खोथा गैला दिखौ फिनदोनि मावबावो माथो एफा जाखोब्रा दायो दाब्ला फन खालामना हेलौ दाब्ला नै थांगासिनो दं अबेसो मोनखो मोनफैबायानो हैद र' मुलिखौथ' जों मोजाङै होखाजोबखाबाय बेखौ जानानैथ' बिसोर थैखाजोबखासिगोन आरो बिसोरनि खावनायखौ जों लाजोबनानै दिनैनिफ्राय जों सिखाव खामानि मावला मोजां मानसि जानोसै बिदिनो खालामसै जोङो थुदो ओइ आदा मुलिया थिगैनो होजोब्बाय आदा थिगैनो दंजोबो आं होखाजोब्बाय बिसोर बेखौ जानानै दिनै थैखाजोबसिगोन आरो जों मोजां मानसि जानोसै दिनैनिफ्राय बिसिनि खावनाय मालखौ लाजोबसै जों दिनै बुजिबाय थौ नै सफैबाय हेदि जिरायदो नोंसोरखौ आसा खालामनानै दंगासिनो दं जों बोरो माखासेया बस फैगासिनो दं होनदोंमोनलै दाबो सफैया माथो बेलाथ' खावब्ला नुजाफैलायबाय फैदो जिरायफैदो हाब माथो बिसोरसो सिगांग्रो सफैनानै दं माथो हास्लाबो नोंसोरो जिरायदो फटाफट दे लुदो जोंनोबो दे जोंथ' नेनो बानानै साम'से बुहरि खालामग्रोबाय नै जोंबो जाग्रा जिनिस लाबोदों थांथारबाय दे लाबो गिलासा आच्छा लोगोफोर खबराथ' मोजां होनना मिथिखाबाय दि सोरसो मा लाबोदों बहनथारदोसो नायथारदिनि समान रानांगोनलै खिन्थु हद बेदरा हरदो ओरै माथो नायखो बेदरा जादो नाथुरनानै हरदोब्रा नै लुदो दिनैसो मोनजाबायना साला लावजोब्बाय दासो फैसाखौ दानो रानथ'वा
बिसोरो मा मा लाबोदों बेखौ जागोनसै जोंहा बिलाय दोनथ' बिनिफ्राय जों दिनैनिफ्राय सिखाव खावला मानसि मोजां जानोसै मिथिबाय जागोन जागोन मोसाबावदो लुबैजायो माथो दं Gada udah saja udah. आच्छा फंबायफोर देरहासाराथ' आंनो गासैबो खोथाखौ खोन्थाहरजोबखाबाय दा नेग्रायाथ' नोंसोर नङा नोंसोर जायखिजाया मोजाङै मोजां थालायहैदो जागोन दे सार दे बिदिब्ला थांसै दे फंबायफोर थांदो मिजिं गोसोखौ बिराद सुखुवा मोनबायलां दाथ' गार्लफ्रेन्डआबो गैला न'खराबो गोदाव सोराव बे जायगायावलाय माथो खालामबावनो आंलाय आउटआव थांसैलां नंनायाथ' नंगौलै आंबो बेखौनो सानदों आंबो बेयाव थानानै माथो मोनबावनो दे नों थांग्रोदो आंबो साननैसो उनाव थांसै थ' दे जागोन हेलौ देरहासार बबेसिम मोनखो दे थाबैनो फैदो थांनायनि सिगां एसे रायलायलांसै दे मिजिं मिजिं मा जाखो थ' बिसोर सानैयामोन जोंखौ दाख्लि बुना हरनाया Scoot! Oi! Betul!
सिखा ओइ ओइ थु आरो जोबोद गोजोननाय थाबाय नोंथां औ थि समाव सफैनायनि थाखाय औ बिसोरनो आसार दायनिगिरिया जाबाय दे आरो दंबावो लिटारानो दंबावो दे गाबोन थांजागोन नामा सार आं दं थांगोन थेंक इउ सार लानानै थांदों बिसोरखौ सार ओइ थु गाखो गाखोनो गासिबो थाब थाब गाखो गाखो थु गाखोजो सिङाव हाबलां जेसिका मानोबा लेंहरामोन आं नोंजों मोजां गाज्रि खोथा रायलायनोसो लेंहरदोंमोन नंगौ नामा देरहासार नों बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय आरो नों बे गोरोन्थिखौ दिनैसिमबो मावगासिनो दङ जाय गोरोन्थिखौ मिथिब्ला नों जेबो सहायनो हानाय नङा मा बुंदों नों जेसिका मा बखिला बायदों आंथ' दिनैसिम बिदि मालाबाबो गोरोन्थि मावफेराखै आरो मावनायबो नङा नों फोथायनाय नङा आंखौ नाथाय बे बाथ्राखौ नोंनि बिमा मादैयानो आंनो खिन्थादों नोंखौ उन्दै समाव खांफैनायसो होननानै उन्दै समाव नोंखौ अख्रांसो होननानै बुङोमोननो आरो नोंहा बिथराय होननाय मुंनि सासे बिनानावबो दङमोन आरो नोंनि बिमा बिफाया नोंसोर उन्दै समावनो गावथारजादोंमोननो जेसिका बि माब्लाबाबो जानो हाया सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुं मिथिबाय आरो जुगामिया बे एखे खोथाखौनो आंनो खिन्थादों गावनि नामा उन्दै समाव बिथरायमोननो बिदा दंमोननो अख्रां होननाय दा आं बुजिबाय नोंनि मोजां मोननाय जुगामिया नोंनि असे बिनानावसो बास जेसिका बास आरो दा बुंसै हेल' हासथाय औ देरहासार बुं आं मोनसे खोथा सोंनो नों गाज्रि मोननो नाङा औ दे सों मानो गाज्रि मोननांगौ जाखो खोन्था दे माथो जुगामिया नोंनि असे बिनानाव नङा नामा ओहो नङा देरहासार जुगामिखौ आइ आफाया उन्दै समाव गुबुननिफ्रायसो लाना फैदोंमोन बियो उन्दै समाव फाख्रिगुरि गामिनि उन्दै समावनो बेहा बिमा आरो बिफायाबो सोरबा दुथां मानसिजों गावथारजादोंमोननो बेहा अख्रां मुंनि सासे बिदाबो दंमोन नाथाय नों बेफोरखौ मानो सोंदों देरहासार देरहासार नों आंखौ दुखु मोनबाय नामा आंखौ दुखु मोनबाय नामा I'm sorry देरहासार Mas buat खाथियाव दाफै आंनि आंखौ हारसिं थानो हो I'm sorry देरहासार I'm sorry buat गोसोआव गोबां सोंलु दिनै मोफ्लाम गासैनो
गोसोआ खावनै जानांबाय आंनि सिमा लाथिख' जानांबाय आंनि मिजिङा हाथफ्ला जाबाय सोरनि गोरोन्थिमोन जाहोना मा दंमोन नोंखौ दिनै गोसोखौ बुरखाय बुरखाय बोरै दोननो नोंनि अनगा बोरै थांनो हागोन बायफ्लेनाय बिखा बोरै हां मोनगोन गोसोआ जाहोना मा दंमोन सिमांफोरा बेसे गोदोमोन आलौखाङो गोसोखांब्ला फारि फारि बावनो हादोंना नोंबो आंखौ बिखा बोफ्लंनानै होनाय अननायखौ गोसोआ लेंहरो गोसोखांब्ला गोरबोआ गाबखावो नोंनि थाखाय आयै मा जादों फिसा मा जादों राहु आरो केतुखौ पुलिसफ्रा लांबाय मा होनदों नों फिसा औ नंगौ आयै राहु आरो केतुखौ पुलिसफ्रा हमनानै लांबाय औ मेडाम लानानै थांबाय बिसोरखौ आंखौबो लांफादोंमोन आं पुलिसनिफ्राय खारगो गबाय माबोरै हमजाखो पुलिसजों माबोरै हमजाखो नों मोजाङै सुलाद लाहै फिसा आं गासिबो मिथिजोबखाबाय आयै देलाय फिसा खिन्थानाय बिसोरखौ हमग्राया देरहासार आयै रावबो नङा अनिरामनि फिसालानो बियो आयै नाथाय असे फिसा नङा खांफैजानायसोनो उन्दै समाव बिमा बिफा गावथारजानायनो फाख्रिगुरि गामिनि बिनि आसोल बिमा बिफाया समर आरो लोखि बिदिब्लाथ' आं गावथारनाय समर आरो लोखिनि फिसालासो बिदिब्लाथ' खोथाया बोरैबा जाबाय बिदिब्लाथ' राहु आरो किटुमोनहा जोंखौ पुलिसनो खिथाजोबसिगोन खोनासं फिसा गाबोन सोरांबानो बे हिनजावसा सानैखौ लानानै जों बाहेरायाव फानहैनांसिगोन आरो जोंबो गोख्रैनो दोरोदनांसिगोन फैदो फिसा सिङाव फैदो फिसा फैदो
फिसाफोर नोंसोर गासिबो दिल्लीयाव थांजोबदो जोंबो बिसोरखौ साप्लाय खालामखांनानै दिल्लीयाव थांसै जागोन मेडाम दे फिसा फै माबार फै नोंसिनि थाखायनो जा थानो हायै जालांबाय मार फै सालिफोर माबार खेव थाबखौनो खेवनो रोङा माबार खेव गारिया हाब माबार हाब माबार Inspektor नोंथां गुबै दायनिगिरिया बिसोरो आं एसेब्लाबो मिन्थिखागौ आरो आं दिनै आंनि मेगनजों नुबावबायसो नों सासे बिराद गिदिर दायनिगिरि नोङो मानसि किडनेप खालामो नोङो मानसिफोरनि बेफार फालांगि खालामो मानसि बुथारहोयो नोङो नों बिनि साजाखौ मिन्थिगौ नों जिउ जोबजासे जेलाव थानांसिगोन मिथिबाय ओइ थु कलेस्टेबल लादो देरहासार फिसा आंथ' साजाखौ मोनखासिगोन साजाखौ मोननायनि सिगां आं नोंनो मोनसे फिसा खोथा फोरमायलांनो नागिरदोंमोन फिसा देरहासार फिसा दिनैनिफ्राय 25 बोसोरनि सिगां आं नोंनि नोम्फाजों मोजां मोनलायोमोन बे समावनो आं गुबुन सासे सेंग्राजों गोरबोआव थादोंमोन बे खौरांखौ मिन्थिनानै नोम्फाया आंखौ हाबा खालामाखै आं न'निफ्राय होखारजानानै टाउनाव थाहैदोंमोन आं बावनो गथ' सानै जोनोम होदों नोंनि नोमा नोम्फायाबो गथ' सानै जोनोम होदों नों आरो नोंगै नाथाय सानसे समाव आं रागा जोंनानै फिसा ओइ थ' मा जाखो फिसा दिनैलाय नोंहालाय मा जाबोदों आफा गैया नामा आयै बाजाराव थांदों हनै बेलाय माथो फैबाय आदा नोंहा मा जादों मानोबा आं नोंखौ दिनै रागा जोंनाय नुदों जेबो जायाखै बिनानाव मा जाखो फिसा नों दिनै मानो रागा जोंदों आं मा खोनादों आफा दिनैसिम मानो आंनो खोन्थायाखै मा खोनाखो नों फिसा थार बाथ्राखौ मानो बुङा बुं नोंसोरो आइ आरो आफा नोंसोर आंनि असे जोनोमगिरि बिमा बिफा नंगौ नङा नों मिथिनो लुबैदोंना फिसा खोनासं जाय खोथाखौ खोन्थानानै नोंनि गोसोखौ दुखु होनो सानाखैमोन देरहासार फिसा नंगौ नों जोंनि असे फिसा नङा उन्दै समावनो जों नोंखौ खांफैनायसो थेवबोनो जों नोंखौ गावनि असे फिसा बायदि सानो नों उन्दै समाव नोमा नोम्फाया गाज्रि मानसिजों बुथार जानाय
नोंहा सासे बिनानावबो दङ नाथाय जों बेखौ लाबोफानो हायाखिसै आइया राफा बे खोथाखौ सिगाङावथ' खोन्थानो हायोमोन दिनै आं मालायफोरनिफ्रायसो मारै खोनाखो गोरोन्थि जाबाय नोंसिना आइ आरो आफा जाबाय आदा दुखु दा खालामसै गोरोन्थि जाबाय आइ आफानिया आदा नों जोंखौ गारनानै दाथां नों जोंनाव खांफैजानाय फिसाब्लाबो जोंनि असे बिदा बायदि आगोलाव जेरै अनोमोन बेबायदिनो अनबाय था आरो गोरोबना था आदा जोंजों जागोन बिनानाव आं नोंसोरखौ गारनानै थाङा आं नोंसोरजों अरायसम गोरोबना थागोन अनलायना थाबाय थागोन आइ आरो आफा आंखौ निमाहा होदो गोरोन्थियाव आं नोंसोरखौ गोरा गोरा खोथा बुंफ्लांबाय निमाहा हो आफा जागोन फिसा आयै जाबाय फिसा जाबाय गोरोन्थि जाफ्लांबाय थां फिसा नों दाखौ सिङाव लांदो जागोन आफा आदा थुदो Anda dengasan जुगामि जेसिका नोंसोर बेयाव nung biway mak खालामगासिनो दं जेबो खालामाखै ओरैनो दं बार जादों आं थगायनो दानाजा आं बुजिखाबाय आंखौ निमाहा होदो दा गोरोन्थिया आंनिनो जाबाय नङा बिनानाव बे गोरोन्थिया नोंनि नङा बे गोरोन्थिया आंनिसो आंखौ निमाहा होदो नानि नङा दा बे गोरोन्थिया नोंनिल' नङा आंनिबो दे जाबाय जाफ्लांबाय गोरोन्थिया सानैनावबो जाबाय बेखौ सानबाय थानानै लाब गैला नानि आदा Anda ang jini jobat खुसि मानोना आं असे बिदाखौ मोनफिनबाय दिनै आंबो जोबोद खुसि बिनानाव आं दिनै गावनि असे बिनानावखौ मिथिनो मोननानै आदा नों आंनि थाखाय मोनसे खामानि मावनो हागोन ना मानो हाया जानो गावनि असे बिनानावनि थाखायलाय बुं दे मा खामानि आदा आंनो बाजै नांसिगौ डन्ट से नो आरो आंनि बाजैयानो जागोन जेसिका बिनानाव नों मानो सिरिथा थोद ओइ बाजै माखौ लाजिखो I love you dear I love you too जेसिका मा आंखौ बावबाय नामा बावाखै दे बारा जाबाय नोंसिनि आखला दे जाबाय बाजै आरो आदा बिनानाव नों थिग बिदिनो जादोंमोन आदा थिग আছে दे बिदिब्ला आङो बेखौ स्ट्रेट मोजाङानो जादों आङो बेखौ फिल्मनि महर होसिगोन आरो थाबैनो दिहुननो नाजागोन नोंथाङा बेखौ लांदो अके दे थ' थांलायनोसै नामा अके दे थांलायदो बिदिबा जाबाय दे